दा नै आङो दाउ आथिंखौ जानोसै बाबुखौ नुदोंना नै बोरै टेस्टि जाखो आं दा होनोसै बाबुफोरखौ आरो नै सेरेब लादो जोबाखै दाबो आरो नैबे जायखौ मोदोम गाहाम होननानै दा बेखौ जल जानायदो जोङो बानायना दोनबाय इखाम एसेसो जानोसै सेरेबखौ बांद्राय लोङाखै जों कुवाटारल' लोंबाय आङो बांद्राय लाबा एसे भुल जायो बागानाव थांनांगोन 20 बिगा बागान दङ थालिरनि लोंनानै नायग्रोनोसै आं बोरै टेस्टि जाखो जोबोद गोथाव जादों माथो गोथाव जाखागोन लकेल दाउ नालाय नै कालारा बोरै जाखो बाबुमोन ओंखामाव लगायना होयोबा नायलाय आरो नै बेदरखौ नाय लकेल दाउआ बोरै जायो नै बोरै जायो टेस्टिया नै लगायबाय थादों आङो एसे हबसे जानोसै बाबुफोर आरो नै बे बेदर गाहामदे बाबुमोन नै साफा हरखलिया एसे जमायनि खालामदों जादों जाया नोंथांमोना नुदों ओइफोरखौ माइ खेबना होदो माने फट'फोरखौ बारान्दानिखौ बाबु बैखौ बै नावखौ माबोरै बानायदो नावा माबोरै बानायदो बारान्दाया ओइ दरजा खिरखिफोरा माबोरै जादों एसे खेबनानै हरलाय बाबुमोन